हाय लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ बयखौबो बरायहरनाय थाबाय नै लोगोफोर आंहा दा गणेश फुजा होनो रेडि लोगोफोर नै दुगैखां लोबखां नै आङो दा फुजा होनो नागिरदों नायलांबाय थादो लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअआव मोजां मोनोबा लाइक खालामदो आंनि चेनेलनिसो सोरबाफोर गोदान नायसुना अननानै प्लिज साबस्क्राइब खालामना होलांदो नै दा दुगैखांबाय आरो आं दा फुजा होनोसै फुजा होनो बिबार खाना दोनो बिबार खानोसै सनाफोर बिबार खादों दिनै गणेश फुजा नालाय लोगोफोर ओमफ्राय सरस्वतीनिखौ गाबोन होनोसै आरो दा दिनैहाय गणेश होग्रोनोसै गुमिया प्रसाद लगैगासिनो नै जोंहा दा फुजा होनो रेडि जाजोब्बाय नै गुमै आं न'आवनो होनानै लाग्रोनोसै ओमफ्राय दा आश्रमाव थांसै बिबार प्रसाद गासिबो रेडि जानोसै रेडि जाबाय नै लोगोफोर लोगोफोरनि दा फुजा थुजा होखांबाय फुजा थुजा होखांबाय लोगोफोर जोंहा नानिजों आंजों फुजायाव थांनो हादों ने नानि स्र'आव थांनो ओंखारबाय जोंहा लोगोफोर न'आव फुजा होखांबाय नै सासे बिजावजालि थांसै जोंहा आश्रमाव नै दासो थाबायहांदों थफ्ला थफ्लि जोंहा मन्दिर मोनफैबाय लोगोफोर नानि जोब्बाय हाबा फुजा होनोसै जोंहा नानिया मालाय नानि माइनाव दे इबि मोनसे ने जोबाब जोब दे थिं थिं जोंहा ने थिं थिं नो दे होनदो नै प्रसाद जानोसै जोंहा
फुजा जोब्बाय प्रसाद जानोसै ini जादों मा ada apel ini जादों मा ओंखाम जाबाय जोंहा ओंखाम ओंखाम जानोसै नानि नै जानाव थांनो ओंखारबाय लोगोफोर नानिया उन्दुलांबाय बाबाया न'आव थांसै फैद' आब' ज' ज' ओंखारबोबाय लोगोफोर जोंहा मोनालायबाय आश्रमावनो लोगोफोर ओंखाम इरि जाबायना न'आव थांसै नोंसोर गारि लाबोदों जा थाबायबोदोंसो लोगोफोर जों दिनैहाय थाबायनो होननानैसो थाबायबोखादों थाबायगासिनो जोंहा थाबायगासिनो लोगोफोर ओइ ना बैग्रिया बारा मोनथ'वाखै ने बिफां गायनाय लोगोफोर नै न' मोनफैबाय नानियाबो सिखाराखै नै लासै लासै थाबायबोबाय जोङो थाबायनानैसो थांखादों नालाय मैयाबो थांदों आरो थांनाया ओमफ्राय होमबाबो जों बिजालिफोरजों ज' थांनायखाय थाबायसो थांदों आरो बांद्राय गोजानबो नांखाया नालाय 1 किल'मिटारल' जायो जोंनिफ्राय आश्रमा दा न' मोनफैबाय आरो सनाफोर नै नानियाबो सिखारबावाखै दाबो नै उन्दुगासिनो लोगोफोर नै आंहा साहा जानो थाखाय नै आसि एवगासिनो बेलासिनि साहा लोगोफोर आसि एवबाय माखासे मोनबायानो साया जाबाय आंना लोगोफोर साहा फुदुंनाया लोगोफोर आंहा बेलासिनि गाइखेर साहा लोंसैलाय नै आसिबो एवदों आसिजों साहा लोगोफोर आंहा नै साहाखौ लोंसै दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो दोनथ'नोसै आङो बाय बाय नेक्स्ट लोगो मोनफिनसिगोन